हामबाय तै जतन खुलुमखा त्रिपुरा हानि जत त्रिपुरा सा तै आ त्रिपुरा हानो लीड खायतनाय लीडार्स रखनो आनि खाबाय ते आनि खुबाय सबानि सेलुट तै खुनमैया फारु अखलै थांनाय 16 डिसेम्बर TPF नि बखाक तै TPF नि बखाक तै Human Rights Day लेटि पालायजाक मानि नतै आं गिसा शेयार खायनाय तै 17 16 17 आ देख जरा बेलायखानो सालाय दंमानि खोनाखा मेडिया रने तै नौजाक मानिबो नौखा आबनो तैयैनो आं गिसा शेयार खायबानो तै सोंबानो लुकुरावनो तै कक जारबानो लुकुरावनि थानिबो आनि सोंमोंखेयाव मनो 70 71 72 बছर ओंगै फायखा दफानि दाल बिदाल पार्टी दंगु आ दाल बिदाल पार्टी नि ओंगै लीडर बाय लीडर बुलाय लायमानि नुदे नुबाय खाता खुक तै बुकुक सं कांग्रेस बाय CPN ही बुलाय लायमानि नुबाय खा INPT IPF नि लीडर ही बुलाय लायमानि नुबाय खा आं लीडर बाय लीडर नि कॉग्नो साइ दं बोबा ग्रा बाय PK मैडम बुलाय लायमानि नुबाय खा सार NC बाय PK मैडम ना बुलाय लायमानि नुबाय खा सार NC बाय बोबा ग्रा ना बुलाय लायमानि नुबाय खा सार मेबर बाय PK मैडम ना बुलाय माने नुबाय खा सार मेबर बाय बुआग्रा ना बुलाय माने नुबाय खा आसक 70 71 72 बছर राजनीति खायमानि जागाव नौखा लीडर बाय लीडर वालायमानि नुगिया फिया आ लीडर रकनि तलाव दंनाय पब्लिक रक हंके वालाय लायमानि नु कांग्रेस CPN INPT IPFT IPFT TPF TPF त्रिपुरा ओमाय खलायै दाल बिदाल पार्टी नि मंबाय तांको सं तां स्रानाय दं हंके बुलाय लायगु हंके अरनो आनि सोंमो तमुनो लीडर बाय लीडर सी वालाय लाया हंके तमानि बागैले सोंले और जागाव वालाय थाय लायखा आबोनि बागै आ वालाय मानि दाखु वालाय मानि इबा पार्टी नो रेफरे तंनाय हामजागै तंनाय बाय तंनाय सापुतार बाय सापुतार वालाय पानि कारण ले तमानि बागै वालाय नायनि नांखा आबनो जों सियानि नांनाय जे जोंनो उस्कानि रनाय रयफा तंखना और जागा IPFT मीटिंग खाई तंग और अटैक खाई दी और जागा TPF मीटिंग खाई तंग और अटैक खाई दी और त्रिपुरा मथानि मीटिंग खाई तंग और अटैक खाई दी आबो हाय बरक तंगै मानो संसार कतर मानो हाय पेन आबो हाय के उस्कानि रनाय न जों जवाब रथाय कलायगु नरक लीडर बाय लीडर नि रक बुलाय फुनुग्रादि तारपरे जों बुलायनाय आबो हायसिनि बखाव वान सक मंफाया हंके जों सापोर्ट खायनाय राव अराय पराय नै ते बवालाय मंफायनाय आबोनि बागै आं
Saputar rokno jottono no kobogu. Keboni uskani manui tawalaidi. Kebo uskani rokhake bono ulta phirogui jobab rodi sadi norok sekang walai gradi. Tarpore se जों हाय हनै मा सासिनाय लिडार रकनो